सोरजना राजासो होनांसिगोन सोरजना राजा गोजा जाग्राया पिंक कालार दा जोङो बिदिनोसै ओरैहाय जिबना थारमाने बिथांमोना बिजनेसनि थाखाय बेखौ खालामाखैमोन माने बिथांमोना गावनि न'आव बारियावहाय गायनो होननानैसो बेनिफ्राय दा बिथांमोनावहाय एभेलेबेलाथ' दंखायो नै ओरैबो बिराद गोबां दंबावो नै दानि जोङो माबा नायनो थांगासिनो दङ आदैया खानो नागिरबाय नै र' थाइसे गिदिरखौहाय जोबा गिदिर देरो नै ओमफ्राय नैबे जाहैबाय नै थाइखं सेब गेदेर बेलाय नै नैबे लकेल एलाइसि बिफांमोन एलाइसि बिफाङा बिदि जायो ने बेनो नै एलाइसि फिथाइया सालाया बिदि गिदिर मोनो बे हानि एसेल' गोजौआवनो नै मुदुफुला फिथाइ जाखो लंबो दं नै लं बिफां खुलुमबाय लोगोफोर दिनैनि नैबे भिडिअखौ आङो दैलामबारिनिफ्राय जागायदों बे दैलामबारिया जाहैबाय जोंनि थाख्लाय दै जाय दैखौ बारनानैसो आं बे जायगायाव सौहैगोन दिनैनि दिनावहाय बे जाहैबाय थाख्लाय दैया बांद्राय देराखै देग्लाय दाबायदियाव नङाला बिराद गिदिर जायोमोन दैया बारा गिदिर नङा नै ओमफ्राय हरै दंबावो खावनै जादों बेयावहाय दा स्कुटिजों फैबाय उफायथ' गैया ओरैहाय कार थार जेबोथ' लांजाखाया जाहैबाय अब्ला लोगोफोर थांबाय थानि ओमफ्राय दिनैहाय नाव बारनांसिगोनलाय नायलांदो दिनैहाय आरोबाव नोंथांमोननो मोजां मोनसे नार्सारिनि भिडिअ आङो लाबोदों दैया बेनो नै लोगोफोर एसे गिदिरानो ओरैहाय माथो नैबो जिरायथ'ग्रा फिसा बानायना होदों नै प्लास्टिक खोंनानैहाय दैया बेबायदि नै देग्लाय लामा हान्थिनायाव बांद्राय खस्थ' होआखै दैया नै नङाला ओरै जालाय बिराद बोख्लायलाय बेबायदि सलायनानै बारहोनाङोमोन सिगां नावा सौफैबाय नै देग्लायनि नावा गोदानलै बेना गोदान सेकेन्ड हेन्ड खिन्थु गेदेरसिन गुवारसिन आरो देग्लायनिया गेदेरसिन गुवारसिन बारनायसै होमब्ला बेजों नादोलै फंबाय नोङो नैबे जाब्बाय होमब्ला स्कुटिया हाथ माथो हारसिं गाबनो हाखायो दैयाथ' बेखिनियानोसै नै गिदिरना होमब्ला नाव सायावहाय गाखोबाय नाव सानिफ्राय ब्लक जालायबाय दिनैहाय जोङो बिदिनोसै ओरैहाय जिबना भय नाखायना जाया थाखेना बारबोबाय होमब्ला नै बारबोनो हाबाय बारबोबाय लोगोफोर होमब्ला नावखौहाय ओमफ्राय ओरैहाय फाथोबारि दङ नै गोमनो थांबाय थादिनि लोगोफोर होमब्ला बारबोबाय फाथाबारि मोनबाय दैखौ बारबोनानै गोबावसिमलाय स्कुटिजोंहाय एसे गोजान थाङिया अब्ला लोगोफोर आं जायगायाव मोनफैबाय बे जायगाखौ बुङो जाहैबाय नाम्बार 2 आइ पुलि हाबबाय आं नै होमब्ला आदैनि न'आव आदै स्टेफाननियावहाय अब्ला लोगोफोर मोनफैनायजों लोगोसे नैबे आदैनि न'आव आदै स्टेफान मुसाहारि खुलुमबाय ओमफ्राय नैबे जाबाय मादै बेबायदि दा बिथांमोनाबो बानायदों जाहैबाय कक'आनि फुलि बानायदों मानो बानायदों माब्रै बानायदों बेखौ जोङो आदैमोनावहाय आस्थेयैहाय मिथिना लागोन दा सिगाङाव जोङो बिथांमोननि फुलिखौहाय नायनानै लाग्रोदिनि थो आदै महाय दोनदों मादै थो दिन्थिदो थो दा बेवहाय बिसोर गावसोर न'आवनो बानायदों फुलिखौहाय दा नायदो बे बिसोरनि न'नि साखाथियाव बेबायदि गोथां न' ग्रिन हाउस सिङावहाय बेबायदि फुलिया दा रेडि जानानै दं नै कक'आ फुलि बेलायनाय बे गासैबो कक'आनि फुलि बांद्राय बैसो जायाखै माने मास मोनसेसोल' जानाय आरो मोजां बिगटनि फुलिखाय नैबे अबस्था मास मोनसेब्लाबो बेलाय बेबायदि ओमफ्राय आदै माबाखौ बेखौहाय सिगाङावहाय मा साननानैहाय माने जागायलायथिया नों बेखौहाय जेनेबा माने जोङो एसे गायनोसै होननानैहाय सानदों आरो ओमफ्राय दा एसे गायनायनि सिगां मानसिफोरनावहाय खबर लाग्रोनि होननानैहाय जों खबर लादों आरो ओमफ्राय बेवहाय जोङो मिथिनाय मथेब्ला बिफां गोरानि बिफां बोरायनि जोलै नांगौ होननानै बुंबाय नालाय ओंखायनो जोङो एसे खबर लानायावहाय सासे मानसि न'नि जायो गुमै बिथांनावहाय जों खबर लाबाय गायोब्ला नोंसोरो केरेलानिफ्राय बिहरनानै गाय अब्ला बियो मोजां जागोन होननानै बुंनायखाय जोङो दा केरेलानिफ्राय बिहरनानै गायनाय जाबाय जों दा माखासेखौ गायगोन आरो जोंनो एफा बुरजा नाङा हिसाबैहाय जोङो माखासेखौ जोङो फानगोन आरो सोरबाफोर लांफैयो माने न'आव गायनो थाखायसो जावायखानाय दा जों गायजोबनो हाले बांद्रायनाय जाबाय ओंखायनो
सोरबाफोर जुदि गायोब्ला लांफैनो हागोन आरो बायनानै गायनो हागोन। थारमाने बिथांमोना बिजनेसनि थाखाय बेखौ खालामाखैमोन माने बिथांमोना गावनि न'आव बारियावहाय गायनो होननानैसो बिगटखौहाय जावैनानै बेबायदि फुलि बानायदों आरो नै बेबायदि दा बेनिफ्राय गोबां जानायखाय माखासेखौ सोर गोसो गुदुं मानसिफोरनि थाखाय बिथांमोना एसे बेसेन लानानै हरसिगोन आरो नै बेबायदि आरो मादैमोना नोंसोरनो बानाया ना सोर बानाया जोंनो बानायदों बानायनाया माखासे खामला लादेरबाय गोनांथि नालाय माखासे खामला लादेरनानै मावनाय जादों आरो सफैबाथाय खामानिया बिराद बेस्थ' जायो नालाय गोबां बेगर सफैनाय 1 कुइन्टेल दा नैबे मास मोनसेनि बेगर माबा फुलि नैबे बिदिनो थाथ'गोन बे उनाव खारलांगोन बियो बे बेगर गावनाय बिफाङा जेब्ला देरगोन होनबा बे खारगोन बिफांफोरखौथ' आं बिराद हेल्दी नुदों नै गासिबो माने बिराद थाजिमनो गोरा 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 नुदों ओमफ्राय नैबे बेगर सोबावबाय नामा गुबुन बियो न'आव गायनो बानायदेरदों बे न'आव गायनो बानायदेरनायनो गुबुन बिफांफोर आरो बियो उनावहाय हाग्रानि लालि नै बेनिफ्राय दा बिथांमोनावहाय एभेलेबेलाथ' दंखायो नै ओरैबो बिराद गोबां दंबावो नै बे गासैबो बे कक'आ फुलियानो जोब दासिमावबो सोरबा माने गायाखैब्ला गायनो होननानै साननानै दङब्ला दा नोंथांमोना ओरै खबर लाग्रोनाया मोजां माने जोंबो खोनानो मोन्दों मिथिदों माने साइन्टिफिकेलि बेबायदि होननानै बुंदों जे बैसोगोरा बिफांनि बेगरनासो मोजां फुलि जायो ओमफ्राय उनावहाय आरो बेबो मोजां फिथाइ थायहैफिनो नै मोजां फिथाइ थायगोन मोजां बेगर मोनगोन नङाब्ला थेफा थुफु जानायनि चान्स थायो जाहैबाय दा थिग बेबायदिनो बेखौ सिन्था खालामनानै बेखौ मिथिनानैनो बे आदैमोनाबो माने केरेलानिफ्राय अर्डार खालामनानै लानानै फैदों दा ओमफ्राय बेखौनो न'आवबो गायगोन ओमफ्राय न'आवथ' गायजोबनो हाया नालाय बिराद गोबां बेनिखाय बिथांमोना बेखौ माखासेखौ फानसिगोन बियो बिजनेस पारपसनि थाखाय नङामोन दा बे हिसाबै नोंथांमोना केरेलानि जेनुइन बेगरनि बिफांखौहाय एबा फुलिखौहाय नोंथांमोना मोनलांगोन नैबे आदै स्टेफान मोनावहाय बिदि दा बेबायदि आरो एसे बिहरना न'आव गायनो आन्था नोंसोरो जेन'बा बिहरनो हागौमोन ओमफ्राय बिदि सिस्टेम गैया नामा बिदि सिस्टेम गैया 1 कुइन्टेलनि खमावहाय मोना आरो हायोब्ला 1 कुइन्टेलनि गोजौ बांसिन बिसोरहाबो हरना उसुबिदा जायो 66 किल'मिटार जायोनो ट्रेन स्टेशनसिम ओंखायनो एसे एनैखौ हरा जाहैबाय आरो आच्छा बेनिखायनो नोंसोर 1 कुइन्टेलखौ लाथारनांबाय नाथाय 1 कुइन्टेलनि बेगरखौथ' नों हारसिं गायजोबनो हाया जोंनि थाखाय बांद्राय जाबाय दा बेनिखायनो नोंथांमोना माने गावसिनि न'आव गायनो बानायनाय फुलि बे आरोखि खुनु बेयाव माने बिजनेस एबा सोरनिबा लाबोनानै दोनफैनाय सोरनिफ्रायबा लादेरनानै फुलि बानायनाय बेबायदि नङा जाहैबाय गावसोर फुरा नोंसोर 1 कुइन्टेल बिहरदोंमोन दा बेखौहाय जावायजोब्बाय बे फुलि ओंखारबाय माखासेखौ नोंसोर न'आव गायसिगोन माखासेखौहाय जायफोरनो नांगौ गायनो गोसो बायनानै लांफैनो हासिगोन आरो एसे खम रेटनावनो हरगोन जिहेतु बिथांमोना माने बांद्राय बिजनेस पारपसजों लायाखै बेखौहाय दा ओरैनो रेटखौ माबायदि दोनदों नोंसोर आरो ओरैनो 40 खालामदोंमोन 40 थाखा दा बेफोर मोजां फुलिफोरखौ जायनो नांगौ स्क्रिनाव नुनाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै सोंहरजेननो हासिगोन नोंथांमोना बानायनानै दोनदों फैनानै नायफै रायलाय होनलाय एसे खम समावहाय बिथांमोना आरो बानायना हरबावगोन आरो बेबायदि ना दाने आदै स्टेफाननि बागानाव मा दं बेखौ जों एसे नायगिदिंनि लोगोफोर दे नोंथांमोनाबो नायलांब्लानो जाबाय बेयावथ' गायजोबगोन नोंसोरबो गायजोबसिगोन फुलिया एसे देरबावब्ला एसे राबावब्लानो रेडि खालामना गायसिगोन आरो नायदो नाय दा बेबायदिनो जोङो नायगिदिंबाय नुबाय बिराद हेल्दिहाय कक'आ फुलिया बानायजानाय जाबाय फ्रम केरेला आदैनाव नैबो मोनसे सायख्लुम लाग्रा बिफां दं नै बिसोरनि न'आवहाय नामा मा नाम सोर मिथियो खोन्थाहर दे ओमफ्राय नैबेवहाय सरजना मोनसे बिफां दं नै सरजना बिफाङा नैबे दाबो बिबार दं नै थारमाने 12 मासियानो थाइगासिनो थायो ना माथो नै फिथाइयानो दङलाय माथो नै फिथाइयानो गोलै दङलाय नै बिदि जायो आसिब मासटेट बे फिथाइबो दङ बिबारबो बारगासिनो दङ ओरैबायदि सरजना आरो बियो जायफोरनि फेभरेट सरजना बेफोरखौ गायना लायोला मोजां दे खिन्थु आयौ एफा गिदिर ओमफ्राय फिथाइखौ नायदो नै फिथाइखौ बेसेबा गिदिर नै बियो देबथानाय ना माथो
दंबावो देरथानाया होननाङा बेयो देबथानाय जाबाय ने देरथानाय औ बिराद गिदिर सरजना फिथाइ नै नै गोजौआव दङ बेलाय बे मोनबाय नै सिख्रि बे मोनबाय सरजना फिथाइ बे मोनबाय नै एसे माबा जाबाय जावै जानायसै बेबो माबायदि इयो मादै ओंख्रि जानायावहाय जेन'बा ओंख्रि जानायाव बेयो गुरै आरो माने औ बेजेङा बांद्राय जाया बेनिया जोंनि बे लकेलफ्रा गोरा जायोना बिगुरफ्रा गोरा खौराखौ जाया आरो गिदिर देरबाबो आच्छा गिदिर गिदिर बे आसि बिमाफोरबादि औ गिदिर जाबाबो बेजेङा जाया आरो गुरैनो थायो बेबायदि टेस्टआलाय माबायदि एखे एखेयानो लकेलजों अ ओमफ्राय बे एनि टाइम फिथाइया बिदिनो थाइबाय थाखायो बिबार बारबाय थाखायो बिबार बारबाय बोथोरावबो बांसिन थायो आरो औ आदैया खानो नागिरबाय नै र' थाइसे गिदिरखौहाय खानानै नायनि दे बिराद गिदिर हनै नुहुरना नुहुराखै नै बेसेबा गिदिरखा हनै बा गिदिरथार बेसेबा गिदिर देरो नै मादै लासाय नै ओरै लासाय नै नुबाय सोरजना राजासो होनांसिगोन सोरजना राजा बिराद गिदिरखा नै माजाब गायफैनो गोरोंलै बे आदै स्टेफानाबो बाब ओमफ्राय नैबे नै बानजुना मानसिनि जौसिन जाबाय न'जों समान बोसोरब्रैसो जाबायमोन बोसोरब्रै बानलु जोगोनार बे हायाव गोग्लैदोंमोन ना बानलु नाखांना होनायाव एसे खस्थ' मोनबाय रानबाय गोग्लैनायाव नाखाना होनायाव दा बिनि जोलै थाबाय गासिबो गोजा जाजोबदोंमोन दाख्लै बियो फैनाया बे फुलि बानायग्राफोरखौनो खाना लांदो जों जाथ्र'नो हाला होननानै थफ्ला खाना लांबाय गोजाजोबमोन बिफाङानो नै आंजों समान आंनिफ्राय जौसिन जाबाय नै ओरैनो फिथाइ दं नै बेबो थाइसे सुमफ्रामा सुपारि सुमफ्राम थाम एसे फेदेमबावसै आरो नैबेलाय नै सिङाव गोजा जाग्राया पिंक कालार दा पिंक कालार जाग्राया बेलाय नै बाहेरा स्टेटनिनो नै बे बारा गिदिर जायाखै बिफाङा थाइला थाइबावगोन बियो मस्ला बिफां एबा मा नामथाय मिट मस्ला बानायग्रा बिदिबो गायदों नै मा गायफैयोलै आदैया बेबो बिदिनो मानग्रा इयो बे सिङाव बेदर थांग्रा जों मसालायाव मोनोना हाइजें बायदि फिथर आच्छा मा जाखो लंबो दं नै लं बिफां मा गायजायो गायजोबखादोलै आदै नों बागानाव बेनि बागान इयो आदैनि मा गायफैयो आरो इयो मिथिगौ बेबो इलाइसि नामा इलाइसि बिफां दाम दङलै इलाइसिफ्रा बेबो इलाइसि इलाइसि गुफुर नैबे लकेल इलाइसि बिफांमोन इलाइसि बिफाङा बिदि जायो ने गाहायाव जि बुरजा फिथाइ थायोमोन ओमफ्राय जमा ओमफ्राय जों रोङाखिसै मारै खालामनांगौथाय मिथियासै फिथाइ दं नामा लाबोसाय फिथाइया बेनो नै इलाइसि फिथाइ ओमफ्राय सिङावबा माबायदि माबासाय बुखावसाय बे सिङावनिखौसो बाहायो दा गथायैनो फोरानो मसालायाव बिदि गिदिर मोनफायोना ओरैनो होयो बे ना बै बर' इलाइसि गोसोम जाग्राया बे बर' इलाइसि गोसोम थायो बेदरफ्राव होयो जे गोसोम गथा गोलावा मोदोमहांथ' नै रानला सेन ओंखारजोबगोन दां हैद नोंसोर फोराननानै माबायला खामानि होगोनदां दाबो दा बै फिथाइया बिदिनो जाब्रु थायो दानि जोङो माबा नायनो थांगासिनो दङ आदैनि बागानावनो मा होनोमोनलाय मुदुफुल बिफां गाहायाव थायग्रा रेड लेडि नामा मैगङाथ' बिसोर थाजोबखायो जाहैबाय खाथियावनो नैबो नायदो नै खुमब्रा नै एभेलेबेल खुमब्रा फिथाइयानो दङ आरो दङ जिंखा एभेलेबेल जिंखा बिफां ओमफ्राय ओरै थालायबाय नैबो हौरैबो खुमब्रा हनै खाख्लौ देलाय नै खाख्लौ मैगंफ्राथ' थाखायानो जाहैबाय बेजों लोगोसे माबा माबि गायदेरबावो बे आदै स्टेफान मोना बाउन्डारि सिगुन बिफां नै गोदोनो गायनायनि दां देरबाय नै 15 बोसोरसो जाबाय नै सिङाव फैबाय जों एसे सिङावसो आदैनि मुदुफुला गाहाया नै नायदो नै बेलाय बे हानि एसेल' गोजौआवनो नै मुदुफुला फिथाइयाथ' बिराद गिदिर देरगोन इयो जे जायगायाव गादोंबो हाइजें दङलाय नै गासिन मैगङाखौ जेबो बायखानाया बांद्राय बायनाङा मैगंफ्रा बायनांखादों आरो न'आवनो थाजोबखायो मस्ला मस्लि खिथियानो थाव बानायनायाबो माबा बेसर फोना लाखादो आदै नै जेराव दंबो हाइजें दङसैलाय नै ओमफ्राय नै
ओमफ्राय लालिया गायजेनबाय नै आदैमोननिया लालि बे हाग्रानि लालि फाथोखौबो फाथो गोखा फाथो गोदै फोनानै लाजोबखाबाय आरो नै न'आवनो नै दंजोबखायो खुनु दुब्लियाव मानसिफोरनियाव बा मयबा लायनांगौ गैखाया मथा मथि बे आदैमोना मैगं थाइगंखौ खुनु बायनानै जाखाया न'आवनो दंजोबखायो आरो बिसोरना नै लेबुफ्राबोथ' दंखायो जाहैबाय नै फिथाइया एखे हायाव बुद्रुलायो हनै बेलाय बे इलाइसि गोलैनो नै इलाइसि बिफां इलाइसि गोलै गिदिर आमलाइ बिफांबो दं नै आमलाइ फिथाइया नोगोद थाइगोनलै राबायथ' बिफाङा बिराद गोबावसै दां नै बेलाय नै गिदिरसै नै आमलाइ बिफाङा ओरैथ' समायना रमायना मोनसे नै एक्समास ट्रि ना ओमफ्राय नैबे जाहैबाय नै थाइखं सेब गेदेर थाइखं सिब गेदेर जात नै फिथाइया दङ नै दाबो बेलाय गिदिर गिदिर जात आरो थाइखं सेब होनना बुङो जों ओमफ्राय सोर सोर मा बुङो मिथिले आं मालबेरि ना माबा होनो इंलिसाव ओइयाव फिथाइया गोदान गोदान थायगासिनो दं माथो आदै हनै ओइलाय हनै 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 बेलाय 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 नै बेबो साया लाग्रा बिफाङा नै मोजां बेबो बिलाइ सिरिलाबाया बेखौ नुबाय आं नामाखौला मिथिया बेलाय देरगासिनो दंसै आमलाइ गोलैनो नै बैयो थैहैला बे ग्रोब जाहैनांगौसै नै अ गल लेबु नै फिथाइ दंखायो नै थाइसे बेलाय नैबावबो दं नै फिसा बैयो माबा नै नारेंखलाबोथ' दंखायो हनै फिथाइ दंखायो नारेंखलाबो ओमफ्राय बैयाव खुमब्रा दङ नै थाइसे जा गिदिर गोलाव हनै नैबे जाहैबाय नै लेरख' बिफां ओमफ्राय नै बैयाव थाइजौ गोदै दंबावोसो बिफां गिदिर देरबाय आफेल आंगुरखौबो गायफैजोबदो आदै औ बिहरदों दा औ गायनायनि काश्मीरनिफ्राय डाइरेक्ट लाबोनानै औ आफेल आंगुर गायनाय जोबनांगौ आदै गायनाय जोब मादै दे ओमफ्राय नै थालिरफ्रालाय एभेलेबेल जाहैबाय रायलायनांगौ गैया थालिरना रोखोम रोखोम मालभग सिनि साम्फा अनेक माने नै खाथियावनो फिथाइ दंलाबायो नै गाहायावनो ओमफ्राय नैबे जाहैबाय नै मुदुफुल फिथाइया ज्राव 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 दंखायो नै गिदिर बिफाङाबो नै आरो बिफाङावबो अर्खिड गायबाय नै बेवहाय माने गायनाय फुनायावहाय माने बिराद गोसो गुदुंखा आरो बिसोर माने मोनला न' लुवालासिनो बे बिफां लाइफांनि सिङावनो थागौ नामा बिदि सानबाय आं बिसोरखौहाय सोरगिदिं जाग्रा लोंग्रा बिफां लाइफां गोजा बिसोरना एखेबारे आसल आबादारि होनलाय इसोरसो आदैमोनासो नैबे बिबारखौलाय मिथिखायो बिबारबो गायो नै जा मोजांलै बिबाराबो जाबफुर जाबथुनो नै खाथियाव बेलाय आरो ओरै बेरा मान होबावबायसो नै मान होनाय एबा महाय हरनाय ओरैहाय ओरै बानायनायसै नै उनाव बे न'नि सरजना बिबारा नै बिसिना बिबाराबो एसे देरसिन जायो नामा माथो देरसिन जायो दा सरजना नै